सोंबा एसे साबसिन जायोबा फिननाय होनो एसे सोंदो। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंगोन? दिनैहाय जोङो थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे दालाइसानि अरायथा मावख' हिसाबै जोङो दिनैहाय गायसननानै लादों आरो बेखौहाय दिनैहाय जोङो बेखेवनाय जोङो हाबाफारि लादों। दा बेवहायनो बेखेवनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो हांख्रायनाय बायदियै बिथाङा नुजाथिफैनानै जोंनि दालाइसानि जे गोदानै लुफुंनाय मावख' बेखौहाय दिनैहाय बेखेवथिनानै होफैबाय। दा बे मावख'नि गेजेरजों जोङो बेखौनो आसा खालामो जे जोङो थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै अरायथा मावख' गैया हिसाबै जोंनि माखासे मावनो गोनां जेबायदि हाबाफोर बा हाबाफारिफोर दा बे हाबाफारिफोरखौ जोङो मोनसे सिस्टेम बायदियै जोङो मावलांनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे मावख' अरायथा मावख'खौ लुफुंनायनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे जोङो दालाइसा हिसाबै दालाइसा ओनसोलनि सिङाव थानाय समाजारि जेंनानि बिथिं आरो सोलोंथाइ जेंनानि बिथिं फारफ्रोमबो बिथिङै जोङो जेबायदि जोङो हाबा मावनांगौ बे बिथिङै जोङो साबसिन हामसिनै जोङो मावलांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। दा जोंनि नैबे थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानानै जोङो हाबा मावबाय थादोंमोन। दा बिनि गेजेरजों माखासे ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनहा सावरायलायनायनि गेजेरजों बा बिसार खालामनायनि गेजेरजों 2014 मायथाइयावहाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खोन्दो महरै बोखावथिनानै लाबोदोंमोन। नाथाय माने अरायथा मावख' हिसाबै लुफुंनो हायाखैमोन। दा दिनैहाय बे ओनसोलनि माखासे साननो हनो गोरों सुबुंफोरनि हेफाजाबजों लोगोसे जों सरकारि बिथिंनिफ्राय गैयाब्लाबो एसे एनैब्लाबो जोङो हेफाजाब मोननानै दिनैहाय जोंनि नैबे थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेखिनि महरसिम जोङो होनो हादों। दा बेखिनिखौनो बुंनानै आं एसेखिनियाव रायजो राजा साफ्रोमनिसिमबो फोरमायथिनानै एसेयावनो दोनथ'बाय। माला गायसननाय जायामोन बेखौ?